खुलुमबाय एसबी बड निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रामबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन BTCनि ग्रेड 3 नन टेक्निकल पस्टनि थाखाय एप्लिकेशन जमा होबाय थानाय जादों जेराव गोबां नारा-नाथा जानायखौ नुनो मोननाय जादों बेखौ नोजोर होनानै एप्लिकेशन जमा होनायनि अक्ट'खौ फोलावनानै होबाय सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनिफ्राय 25 नभेम्बर बेलासे 5 रिंगासिम एप्लिकेशनखौ आजावनाय जासिगोन होननानै फोरमायथिदों सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनिफ्राय नाथाय टार्म्स एन्ड कन्डिशनफोरा सिगांनि बायदियैनो एखेयैनो थागोन ग्रेड 3 नन टेक्निकल पस्टनि थाखाय एप्लिकेशन जमा होनायाव गोबां होंगो-दोंगो जानायखौ नुनो मोननाय जादों बेखौ नोजोर होनानैनो सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआ एप्लिकेशन जमा होनायनि जोबथा अक्ट'खौ आरोबाव फोलावनो थांखि लादों लन लानानै न' लुनायनि उनाव लनखौ सुख'नो हायैयाव न'निफ्राय बायजोआव एरनहरबाय नखरनि सोद्रोमाफोरखौ आसामनि रङियायाव जानाय मोनसे जाथाय प्राण कृष्ण दास मुंनि सासे सुबुङा थांनाय 2023 मायथाइयाव फेब्रुवारि दानाव च'लामण्डलम फाइनान्स कम्पानिनिफ्राय 40 लाख रांनि लन लादोंमोन नाथाय मार्च दानाव खेबसे 50,000 रां किस्ति होनायनि उनावनो एप्रिल दानाव हरखाबै हार्ट एटेक जानानै थैनो गोनां जादों बिथाङा ओजोंहाय EMI सुख'यैनि थाखाय फाइनान्स कम्पानिनिफ्राय हुमखि होफैबाय थादों प्राण कृष्ण दास थैनायनि 1 दान जास्लाबैनिफ्रायनो हुमखि होफैबाय थादों होननानै फोरमायथिदों प्राण कृष्ण दासनि फिसाजोआ हा फाननानै लन सुख'नो थाखायबो रादाय होदोंमोन नाथाय फाइनान्स कम्पानिनिफ्राय फैनानै न'आव थानाय गासैबो मुवा बेसाद फांखानिफ्राय लानानै सि जोम बासन बर्तन गासैखौबो न'निफ्राय दिहुननानै न'खौ सिल खालामदों ओजोंहाय बिमा आरो फिसाजोआ हालाय हाफाय जानो गोनां जादों लन लानाय समाव इन्सुरेन्स बानायाखै होननानै फाइनान्स कम्पानिनिफ्राय खायफाया बुंदों आरो खायफाया इन्सुरेन्स हिसाबै 1 लाख रां दानखानाय जादोंमोन होननानै बुंथिदों नाथाय थारा मा बेखौ रोखा मिथिनो मोनाखै होननानै फोरमायथिदों आरो न'निफ्राय एरनहरजानायनि जाहोनाव बिमा फिसा हालाय हाफाय जानो गोनां जादों बायजोआव भारा थानो थाखायबो गरसेबो रां गैया होननानै दुखु फोरमायथिदों नखरनिफ्रा बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियन 2024-25 मायथाइनि बिसायख'थिया मैया जोबनानै थांबाय टीम प्रस्पेरिटी आरो टीम भिजननि गेजेराव गोख्रोङै नांनाय जादोंमोन जेराव टीम प्रस्पेरिटीआ देरहासारनायखौ मोननो हादों टीम प्रस्पेरिटीनिफ्राय प्रेसिडेन्टआव दीपांकर बसुमतारी भाइस प्रेसिडेन्टआव अनुप बसुमतारी जेनेरेल सेक्रेटारियाव बेनशेर बरगयारी एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव विभान कुमार मुसाहारि बिथांमोनहा देरहासारनो हादों मख'नो गोनांदि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बिसायख'थिखौ लानानै देग्लाय फरायसाफोरनि गेजेराव गोख्रोङै बुलायलायनाय जानायखौ नुनो मोननाय जादों टीम प्रस्पेरिटीनि सोद्रोमाफोरजों टीम भिजननि सोद्रोमाया गाज्रि बुजानायनि अजद गाज्रि बुनायनि थाखाय जोखोम जादों आरो देहा फाहामसालियावबो थिसनजानो गोनां जादों टीम भिजननिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि टीम प्रस्पेरिटीनि सोद्रोमाफ्रा फैनानै बेबायदि गाग्लोबफैदों ओजोंहाय टीम भिजननि सोद्रोमाफ्रा टीम प्रस्पेरिटीनि सोद्रोमाफोरनि सायाव गाग्लोबदों होननानैबो टीम प्रस्पेरिटीनिफ्राय अजद होदों नाथाय टीम भिजननि सोद्रोमाया बुजानायनि थाखाय गाज्रि हालोदाव देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जादों करीमगंज जिल्लानि मुंखौ सोलायनानै श्री भूमि मुं होनाय जाबाय जायफोर गामिफोरनि मुङा जारिमिनजों जेबो लोब्बा गैया बेफोरबायदि जायगानि मुंखौ बा गामिनि मुंफोरखौ सोलायनाय जादोंमोन थिग बेबायदिनो करीमगंज मुङाबो एसामिस बा बेंगलिनि जारिमिनाव जेबो मख'नाय गैया बा जारिमिनजों जेबो लोब्बा गैया बेनिखायनो करीमगंज जिल्लानि मुंखौ श्री भूमि मुं होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि अनगायैबो पन्चायत बिसायख'थिनि सायावबो आसाम सरकारा केबिनेटआव थांखि लादों बिथाङा फोरमायथिदों दि 30 डिसेम्बरनि सिगांनो भटार लिस्टखौ फोसावगोन जाहाथे 10 फेब्रुवारि 2025 नि सिगांनो बिसायख'थिखौ फोजोबनो हायो आरो बेनि थाखाय जानुवारि दाननि गिबि सप्तायावनो बिसायख'थिनि सोमोन्दै फोसावगोन आरो बिसायख'थिया मोननै खोलोबाव जागोन होननानैबो फोरमायथिबावदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा 14 बेटेलियन BSFनि जवान रबिन बसुमतारीया रुंसारि जाबाय गुवाहाटी हेडक्वार्टारावनो बिथाङा रुंसारि जाबाय सनितपुर जिल्ला दक्षिण सिला गामिनि थागिबिमोन रबिन बसुमतारी बिथाङा थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो ब्लाड केन्सारजों जुजिगासिनो दंमोन दा बिथाङा गुवाहाटीनि हेडक्वार्टारावनो गावनि जोबथा हांखौ लाबाय थैनाय समाव बिथाङा गावनि बिसिजों लोगोसे 7 बोसोर बैसोनि सासे उन्दै फिसाज्लाखौ बे बुहुमाव एंगारलांबाय बिथांनि रुंसारि जानायाव बिथांनि नखरनिफोरजों लोगोसे बाय बाहागि आरो ओनसोलनि गासैबो सुबुंफोरानो दुखु मोननायखौ फोरमायथिदों आरो दुखुखौ राननो थाखाय बिथांनि नखराव गोबां सुबुंफोरानो थुबुर जाफैदों
दिल्लीयाव जानाय बड'लेण्ड महोत्सवआव थांनाय रायजो राजाफ्रा जानाय लोंनायाव गोबां खस्थ' मोननाय आरो हालाय हाफाय जानांनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय निमाहा बिदों। ट्रेन लेट जानायनि थाखाय आरो पेन्ट्री कार बा ट्रेनाव जानाय लोंनायनि जे राहा थायो बेखौ होयैनि थाखायनो बेफोर जेंनाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि दीपावली फोरबो आरो छठ फुजा जानायनि थाखाय गोबां टिकेट रिजार्भेसन होनो नागिराखैमोन। उनाव गोबां नारसिननायनि उनावसो ट्रेननि टिकेटआ बुक जादों। 12 अक्ट'आव थांनो गोनां ट्रेनआ 11 अक्ट'नि हरनि 2 रिंगायावसो बुक जादों। नाथाय जानाय लोंनायनि थाखाय स्पेशल ट्रेन जानायनि थाखाय पेन्ट्री कारआ बुक जायाखै, जायनि थाखाय केटारिंआव बुक खालामनानै प्लेटफर्मनिफ्रायनो जानाय आदार हरनायनि थाखाय थि खालामनाय जादोंमोन। नाथाय ट्रेनआ लेट जानायनि थाखाय ओंखामफोरा गाज्रि जादों आरो जाग्रा लोंग्राखौ मोनसे दाब्बाफोरावनो जेराव मेराव दोननो गोनां जादों, जायनि थाखाय हरनिखौ सानजौफुआव आरो फुंनिखौ मोनायावसो मोनजानो गोनां जादों। थांनायावबो आरो फैनायावबो बेबायदि एखे जेंनाया जादों होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो बेनि थाखाय निमाहा बिदों रायजो राजानिसिम। जानाय लोंनायाव खस्थ' मोननायखौ लानानै गोबां सुबुंफोरानो समाज बिजोंनि गेजेरजों फोरमायहरनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय निमाहाखौ बिदों। फैगौ 2025 मायथाइनि BTC बिसायख'थिखौ लानानै थाग थियारि जादों BPF दोला। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कचुगाव ब्लक BPFनि बानजायनायाव BPFनि ट्रेनियेल कनफारेन्स खुंदों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो BPFनि आफादगिरि आरो नेहाथारिखौबो गोदानै दाफामदों। गाहाय आलासि महरै बाहागो लादों हाग्रामा महिलारी बिथाङा। BJP, UPPL आरो कंग्रेसआ फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव जेरैबायदि हारसिं गेलेगोन, BPF दोलाबो बेबायदिनो हारसिङै BTC बिसायख'थियाव गसंगोन आरो खमैबो 25 मासियाव देरहागोन होननानै दाबि खालामो हाग्रामा महिलारीया। प्रमद बर'आ बे 4 बोसोर 6 दानाव जेबो खामानि मावाखै। हस्पिटाल, लामा सामा, दालां, स्कुल, कलेज लुनायनि जेबो खामानि मावाखै होननानै बुंथियो आरो NDB-फोरखौ जेलाव दोननानै बिथाङा BTC-खौ सालायगासिनो दं होननानैबो प्रमद बर'नि सायाव गाग्लोबो हाग्रामा महिलारीया। ओजोंहाय गोदान दिल्लीयाव खुंजानाय बड'लेण्ड महोत्सवआव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लानानै गंफ्रोमबो मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनाय जाबाय होननानै बिबुंथि होनायनि सायावबो हाग्रामा महिलारीया बुंथियो। बिथाङा बुंथियो दि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बै समनि BLT-नि खोथाखौसो बुंदों। 1987 मायथाइनिफ्राय 2003 मायथाइसिम सोमावसारनायाव जायफ्रा मुंख्लं जादोंमोन बिथांमोननो सर्बानन्द सन'वाल बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि थानाय समाव बिथांनिफ्राय बिख'नानै BLT-नि मुंख्लं नखरनो 5 लाख राङै अनसुंथाइ होनाय जादोंमोन। बे खोथाखौसो बिथां नरेन्द्र मदिया बुंदों। प्रमद बर'नि समनिखौ बुङाखै होननानै बुंथियो हाग्रामा महिलारीया। साख्रियाव थिसनदों होननानै नरेन्द्र मदि बिथाङा बुंनायनि सायावबो बुंथियो दि बै समनि BLT-निखौसो नरेन्द्र मदि बिथाङा बुंथिदों। जों बारग' BLT आरो भलन्टियार फर्सनि गोबां लाइमोनफोरखौ CRPF, आर्मि, BSF आरो ITBP-आव साख्रि होदोंमोन होननानै बुंथियो। बैखौसो नरेन्द्र मदि बिथाङा बुंथिदों। नाथाय दानि प्रमद बर'नि समनिखौ बुङाखै होननानैबो बुंथिबावो हाग्रामा महिलारीया। नलबारिनि मुकालमुवायाव सन्तोष ट्रफी 2024-25नि थाखाय सिनियर मेन्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिप खुंगोन, जायनि थाखाय आसाम फुटबल टीमनि थाखाय गेलेगिरिफोरनि फारिलाइखौ फोसावबाय, जेराव गोबां बर' गेलेगिरिफ्रानो सायख'जादों। मुंफोरा फारियै टुपु ब्रह्म, सुदेम औवारी, बिबुं नार्जारी, कपिल बर', बिलसन दैमारी, बावरिंदाव बर' आरो अख्रां नार्जारी गासै 7 बर' गेलेगिरिफ्रा सायख'जादों। मा अक्ट'आव जागोन बेखौ दासिमबो फोसावनानै होथ'वाखै। नाथाय नलबारिनि मुकालमुवायाव सन्तोष ट्रफी 2024-25नि थाखाय सिनियर मेन्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिप खुंजागोन। नगावनि उरियायाव 3 सिखावफोरखौ पुलिसआ हमनो हादों। गारियाव पेट्रल सोबाय थानाय समावनो उरियागावआव 3 सिखावफोरखौ हमनो हादों। पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला नगावनि उरियागावनि बायपासआव दाखाथि खालामनो थाखाय सिखावफोरा थाग थियारि खालामदोंमोन। बेखौ स्रोद खौरां मोननायनि सायावनो बिथा खालामनानै उरियागावआव पेट्रल सोफोबाय थानाय समावनो 3 दाखाइतखौ हमनो हादों। लोगोसे गंसे गारिखौ हमनो हादों आरो गुबुन दाखाथिफोरा गुबुन गारिजों खारखुमा लांनो हादों। हमजानाय दाखाथिफोरनि मुङा जाहैबाय जहेरुल इस्लाम, आमिर भाबास आरो हाफिज मिया। AS 02AA8926 नाम्बार थानाय गारिखौ दुथांफोरनिफ्राय हमनो हादों। महाराष्ट्र आरो झारखन्डआव दिनै विधानसभा बिसायख'थिनि भट होनाय जागोन। महाराष्ट्रआव दिनै गासै 288 मासनि थाखाय भट होनाय जागोन। ओजोंहाय झारखन्डआव दिनै नैथि खोलोबनि भट होनाय जागोन। दिनै नैथि खोलोबाव 38 मासनि थाखाय भट होनाय जागोन। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 13 नबेम्बरावनो गिबि खोलोबनि भट होनाय जादोंमोन, जेराव 43 मासनि थाखाय भट होनाय जादोंमोन। महाराष्ट्र आरो झारखन्ड मोन्नैबो रायजोआव भट साननाया 23 नबेम्बराव जागोन। BJP-नि NDA आरो कंग्रेसनि इन्डि एलायन्सनि गेजेराव गोख्रोङै जुजिनाया जागोन बे मोन्नैबो रायजोआव।
नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।